आसामनि गेदेमा भारत रत्न डक्टर भुपेन हाजरिकानि दिनै 14थि थैनाय सान। आसामनि मुंदांखा भारत रत्न बान्था मोनगिरि, मेथाइ रोजाबगिरि, लिरगिरि, सावथुन दिहुनगिरि आरो हारिमुआरि सिनायथि गेदेमा डक्टर भुपेन हाजरिकानि 14थि रुंसारि सानखौ दुलाराय रायजो नाङैनो फालिदों। रायजो नाङै फालिनाय बायदिनो दिनै गेदेमा डक्टर भुपेन हाजरिकानि थैनाय सानखौ BKWSनि बानजायनायाव सिमेन्सापुरि UN एकाडेमिनि फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव फालिदों। दिनै हाबाफारियाव बर' कसारी अनसाय गावहायुं खुंथायनि OSD शुक्रेश्वर गयारिनि मासि सामलायनायाव गेदेमा डक्टर भुपेन हाजरिकानि सावगारियाव बिबार बावजेनो बर' कसारी अनसाय गावहायुं खुंथायनि गाहाय मावफुं सोद्रोमा मिहिनीश्वर बसुमतारिया। बेखौ जोङो बर' कसारी अनसाय गावहायुं खुंथाया जोंनि सिमेन्सापुरियावनो थानाय सानजारि नोगोरावनो थानाय उपेन्द्र नेशनेल एकाडेमि बेनि फरायसालिनि लांगोनायावहाय जोङो सोरखारनि बिथोन बायदियै बिथांनि थैनाय सानखौ फालिनाय जादों। दा बाथ्राया बेल' बेवहाय जोङो बिथांनि जि मोनसे थैनाय सान बे थैनाय सानखौ गिबि खेब सोरखारा जोंखौ फालिनो बिथोन हरनाय बायदियै फालिनाय जि हाबाफारि बेयो जेरैबायदि जोङो बिथांनि गालांनाय बा हारिमुनि फोथाराव बिहोमा होलांनाय बेखौ बिथा खालामनानै बिजिरनानै सावरायनानै नायोब्ला बेखौथ' जोङो एसे बाथ्राफोरजों बा जोंनि दिनैनि हाबाफारिनि जि मोनसे दान्दिसेनि जुथुमनाय बा सावरायनाय बेजों फोजोबनो हानाय नङा। बिथाङा सासे सुबुं अनफावरि, सासे मेथाइ सुजुगिरि, रोजाबगिरि, गावनो कम्प'ज खालामो, बिथाङा गावनो रोजाबो। दा बिथाङा बुंनो थाङोबा आसामनि हारि माहारिनि जि मोनसे हादोर अनफावरि, जे हादोरखौ मोजां मोननायनि जि सानस्रिफोर बेखौ बिथा खालामनानै गोबां मेथाइ सोरजिलांदों। बिथाङा खालि आसामनिल' सासे हारिमुनि सुबुं नङामोन, बिथाङा भारत हादरनि बा दुलाराय बुहुमनिनो बिथाङाबो सासे, जों बेखौ रायखांनांगोन। आरो बिथाङा जि मोनसे मेथाइखौ जोंनो बुहुमावहाय गालांबाय, बुंनो थाङोबा दिनै बे मेथाइखौनो सोरखाराबो सायख'नानै खनथारनांगौ होननानै बिथोनबो हरखादोंमोन। मानो हे मानो हरबा बे मेथाइआ बिथांनि मोनसे अमर सोरजि होननाङो हारसायाव, थैनो रोङैबो सोरजिनाय, बयबो सुबुंफ्रा खोनासंनो मोनो, खोनासङो। दा बे बाथ्रा गुबैयै बिथाङाथ' जोंनि मिन्थिनायाव बा जि मोनसे बिथांनि जिउ जारिमिन बेखौ बुंनांगौ जायोबा बिथाङा थांनाय 2022 मायथाइनि 8 सेप्तेम्बराव जोनोम जायो। बेयो सदियावनो जोनोम जादोंमोन आरो बिथाङा 2011 मायथाइयाव दिनैनि 5 नभेम्बर अक्ट'खालि रुंसारि जादोंमोन। दा बिथांनि रुंसारि जालांनायनि जि मोनसे गोहोम बेखौ जोंबो नुनाय जादोंमोन। बिथाङा जेब्ला रुंसारि जायो गोबां सुबुङाबो बिथांनि थैनायावबो बाहागो लादोंमोन, माने मान बावदोंमोन। नाथायबा बुंनांगोन जोङो जुबिन गार्गनि बाथ्राखौबो दिनैनि समाव रायखाङाबाबो जाया। बुहुमावनो जुबिन गार्गआथ' ब्रैथि मोनसे माबायाव दङ, फारियाव दङ, जाय माने हाइस्ट सुबुं अनजिमा बा गोबांसिन सुबुं अनजिमा बिदाय होनाय बाहागो लानायनि बाथ्रा बुङोबा बेखौबो रायखांनांगोन। नाथायबा भुपेन हाजरिकानि बिदाय जानाय समावबो गोबां सुबुङा बाहागो लादोंमोन, बेखौ जोङो नुबोदों। जायखि जाया दिनैनि समावहाय आङो भुपेन हाजरिकानि बिथांनि जिउमाया जेरावखि थाया माने गोजोनै थाहैथों, इसोरनि सेराव आलो गोजोन थाहैथों, जायगा मोनथों, बेखौ आङो आर'ज गाबगोन अबंनि सेरावहाय। आरो बिथांबायदि सोरजि आखा फाखा सासे गुनि गियानि, जाय माने गावनो मेथाइ सुजुयोमोन, गावनो देंखो बोयोमोन आरो गावनो रोजाबोमोन, बेबायदि सुबुं जोंनि गेजेरावबो जोनोम जाफैबावथों, बेखौ मिजिंथिनाय थाबाय। दिनैनि समाव आं बेखिनिखौनो बेखौ सोरखारा नाजागासिनो दं। मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा जास्टिसखौ होगोन होननानै बाथ्रा होगासिनो दं आरो SIT दानानै जि मोनसे खामानि मावदों बेयो आवगायगासिनो दं, बा माने बिनि जि रिपर्ट
होनांगौ बे रिपर्टआ आंनि मिथिनायाव बेखौ साबमिट खालामनाय जाबाय आरो बेनि गेजेरजों जोङो न्याय मोनहोनायनि जे मिजिं लादों दुलाराय आसामबासि दुलाराय बुहुमनि सुबुंफ्रानो जागासिनो दं दुलाराय भारत हादरनि सुबुंफ्रा जे जास्टिस फर जुबिननि थाखाय जि मोनसे रायजो राजाया लुबैदों बे मोगथां महर मोनदों बेखौ आंबो बुंनो लुबैयो आरो आंहा फोथायनाय दं जोंनि मानगोनां गिबि मन्थ्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि जि सोरखार बे थारैनो न्यायखौ होगोन होननानै आंहा फोथायनाय दं। नोंथांमोना गोब्राब नाजासेयावबो जेरावबो जाफुंसारनो हायाखै नामा? जानांदों नामा गुबुन गुबुन रोखोमनि जेंनाजों मोगा-मोगि? जुदि जेरावबो जाफुंसाराखैब्ला आरो बायदि जेंनाजों मोगा-मोगि जानांदों अब्ला बेफोरनिफ्राय जेंना बोस्रांनायनि राहाखौ लादो। मायांनिफ्राय सोलोंथाइ लानाय मुंदांखा तान्त्रिक आरबाज कबिराजआ नोंथांमोननि बेफोर जेंनाखौ बोस्रांनानै होगोन। बयनिबो गेजेराव सोमजिबाय थाग्रा जेंनाफोर जेरै सोलोंथाइ लानायाव सोमजिनाय जेंना, हास्थायब्लाबो साख्रि मोनैनि जेंना, फालांगियाव जेंना सोमजिनाय, हा-हुनि जेंना, बिसि-फिसायनि गेजेराव दावराव-दावसि जानाय, मोजां मोनलायनायाव हेंथा सोमजिनाय जेंना, जुलि जानायनि उनाव गथ' मोनैनि जेंना, फेग्रा एबा निसा मुवा लानायखौ गारहोनायनि राहा, सुथुरनि गाज्रि नोजोरखौ दानगारनाय, जुलि जाखांनायनि उनाव गुबुनजों मोजां मोनलायनायनि सोमोन्दो लाखिनाय, राजखान्थि बिथिङाव जेंना बायदि बायदि जेंनाफोरखौ गैया खालामनायजों लोगोसे गोसो बोनो हानाय गोहोनि ताबिज एबा राजमुहिनि ताबिजखौ मुंदांखा आरबाज कबिराजनिफ्राय मोननो हागोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो? नोंथांनि जेंनाखौ गैया खालामनो थाखाय 7908887945 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामदो आरो आरबाज कबिराजनिफ्राय सुबुरुन लादो।